실시 바이나 비행이 그라도 아주 실 기간이 누구라는지 바이 누구라니 그이가 보지야 dia langsung itu sih bisa main bola. Salah di sini dia. Kalau main kamu lah kayak lele. Main kamu kan main lo. Baru karun. Kudu dia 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 kudu. Dah apa dah? Bazı. Ani siapa ni? Kaji tu buat sesuatu ni. Siapa tu pula? Karena ke dia tu siapa dan bidari. Siapa nak terang? Tu siapa nanti? Siapa apa ni? Memang dia upah kan? Bazar ada. Siapa tu pula tu ada mutu mutu ini semua tu dia. Siapa? Ada semua tu siapa tu? Siapa tu pula papi. Pada sekarang jenang lagi tak? Tanah jadi berapa tu ini tak? Si pak lah pernah benar kan? Tanya saja. Aga yang bibengi. Pion sulang narai narana. Hello, good morning, guys. Please like, share, and subscribe my channel. Good morning. Good morning. Give you on kjCreation with Boyko Born and Kule Bawai. Please like, share, and subscribe my channel. Please. kjCreation channel right? Boyko Dose Life Financial right? Hello. Please support my channel. Good morning. Boyishin Gushu Gurbanify. Kulum Lai Bawana Tabai. kjCreation channel right? Please support my channel. Hi. Make friends. Where are you? I from by Bodo Baksa district, Assam. My state is Assam. You are from Lucky. Please like, share, and subscribe my channel. Hello. kjCreation channel by Boy Kuba. Kulumai Bawai Tabai. My language is Bodo and they are Bodoland. And the school of this view. And there is
free at that time of Zari. Taso bitura sebuah dulu jangan. Nah. Ah, tahu dong dah. Ah, dah. Öखा बालालै माथो माइ गायनो होला सम BTC नि लिरनो मोनासै एबार इन्टारभिउ BTC लिरनो मोनासै खथ' जागोन ना जाफ्रामजोब्बायानो दे एसे मिडियाम हाफ्रामनाय फरायनायफोरा मथा मथि जाफ्रामजोबदो एसे थाथाव ओरै रुमनि लेभेलनि बायदियासो दंथ'यो दा एसे फरायना लानायफोरा जुलाइआव माबायाव दंबावो 29 आव मोनसे दंबावो जुननि एसएस लेभेलनि हायार सेकेन्डारि लेभेलनि टारगेट ना इ दं ओमफ्राय आरो इनाव ओमफ्राय जुलाइ खिनियाव एपइन्ट लेटार मथा मथि जुलाइनि मास मोनसे आगष्टनि 10 दिनसो लागै 40 दिनसो एपइन्ट लेटारा नांबाय थागोन खोमा मथा मथि जुलाइनि मास मोनसे आगष्टनि 10 दिन बे गेजेरावनो फरेस्टनि रिजाल्ट दंना एप्लाइआबो बिराद बुरजा बुरजामोनलै फैसायासो बानायनो हास्लाबाखै एप्लाइ फैसा माखाया दखाननिफोरासो बहुद बानायदों लंकेमोन देरहासारमोनासो बिसोर फैसा दामखायलाय दखानावनो गोसो बायदि माने जि ओंखारदों बानायदों बिसोरो हाया आं बहुद थालांदों बानायनो हायाखै फैसा गैयिनि लंकेना माबानो हाइ स्कुलनिया गैला हाइ स्कुलनिखौ बिएड कमप्लिट जायाखैना ओमफ्राय माबायाव एलपि एमआव मोनखागोन इयो आसामावबो दं बिटिसिआव दं नालाय मोननैयाव दं बबे मोनसेयाव लाङो थांखागोन बिएडफोर लानायफोरा एसे चान्स थांदों माबायावथ' दाखालि आसामनि रिजाल्टआवथ' टेटनिया 2-3 साख्रि मोनदों
माइनास पइन्ट नालाय जिर' मोनलायना माबा एटेल' जाबानो जायो माइनास पइन्ट नालाय मार्कखौनो मोनखायाखै रावबो दुइ तिनाव साख्रि मोननांगौ ओरैबायदि चान्स फैदों माने खावसे मोनखाजोब्बाय नालाय मानसि खम जाबाय नालाय कर्स फरायनाय गैलाना बि एड लानाय गैया आरो मा चान्स सबसे साख्रि माबाया इजिया मास्टारानो जाना दं दा माने कुइसनाबो बारा माबानो दानखायो नालाय माबा टेटनि बिजाबनो दानखाजोबो बिदि जे एडिआरि बायदि जाया इयो आरो साइन्स लानाया थख'खौ साइन्सनि गोजाखा होखायो ओमफ्राय आर्ट्सनिया माबा मेथ्स लिरनो मोना इन्टारभिउआव टेटनिया मेथ्स गैया आराम मोनलांखायो मेथ्सनिखै माबायाल' मोनो एल पि नियालाय खावसे मोनो एम इ आव गैया ओमफ्राय एम इ आव गैया एम इ हाइ स्कुलाव गैया आरो साइन्स लानाया साइन्स लानांगौ थख'खौनो एम इ आवबाथाय साइन्स नांखागोन ना नांगोन नै इफोरबायदि टाइम फैखायोलै मोनसे सरखार गोदान सालायनाय फुनाय माबाफोराव मोनसे टाइम फैखायो बे टाइमखौ लानो रोंनांगौ आरो दा आंबोथ' नैखो टाइमखौ डिलेट बि एड लानो हायिनि टाइमा थांबायना थांथ'ना जेनेबा जोंना आरो बिदि फरायनो फैसा गैखाथारा नालाय मोननै खारनो हायामोन समाव ओरै लाइफ साइन्स फरायनानै थालांबाय जायगानि नङाबा डिलेट लायनायबा आराम टेटाव मोनलांबायमोन 2 बोसोर बि एडआबो 2 बोसोर ओइ बि एडआव गभमेन्टआव मोनाबा प्राइभेटआव बिराद 4 लाख गाहाम थांथारो 4 लाख 5 लाखा थांखाथारो लखिमोना 2 लाख 2.5 लाखसो नांबाय दासो लखिमोननिया जोब्बायानो इनिया रिजाल्टआसो होआसै बिदिनो जालांबायमोन इनिया टेटनिया नायलायना लिरनो बानाय मोनो इन्टारभिउआ आसोला आजिखालि पिअ पास जाबानो डिलेटफोरखौ लाखानांगौलै ओमफ्राय आरो गोदान फरायफिननांगौ ओमफ्राय बि ए पास जाबा आरो बि एड लायै बायदि बानायना थांबाय थानांगौ होमबाना साख्रि मोननानै थाब चान्स थायोना नङाबा जालासो नोंसोर एख' लाब गैला एख' गैला चान्सआनो नङाबा एख' चान्स गैया जायखिजाया जानाया बाहेराखि बिदिनो बानायना लाबायना एम ए फरायना लानानै जा एख' चान्स मोनहैयासैना एम एखौ फरायागारा बि ए पास जानानै बि एड फरायनायबा डाइरेक्ट जाखायोमोन दा चान्स मोनलांबायमोन 2 बोसोर जोबबायमोन दायोना एम ए फरायनाय लोगो लोगोनो नेट स्लेट नांहैलायबाय लेक्सारार जानोबा थारमाने लेक्सारार फरायनो थांनायाव बहुद बैसो आरो खावसे थांखामारोलै दा लेक्सारार खस्थ' दंसो आरो मोजां मेरिटनिबासो आरो नेट स्लेटजोंबो दाना पिएइसडिया बारा जायो बेयावबो आरोबाव बड' डिपार्टमेन्ट मार पिएइसडि पास जानाय दं होमबा बै नेट स्लेटआथ' खाथिनायनो बावलासो टावार होनो हागोन ना गथ'फोरनि दिनाव मा जाहैदों मेट्रिक पास पिअ पास खालामनानै आइटिआइफोरखौ फरायनो कर्सजों खारबा एसे मोजां जायो होमबाना कम्पानिफोराव मावना जानो हानाय कम्पानिफोराव माबानो खालामबाय आरो जोंबो आइटिआइजोंबो साख्रि लाइनाव खारनो हाखायो नालाय दाखालि इसोर लिरासै खोमा आइटिआइनि पस्टआव ना गैयानो खोमालै मानसि सानै दंमोन ना जोंना गुमै गोसोम फिसाज्लाजों खासे फरायनो थांदों माथो गोजानाव बिसिना इसानिया फरायनो थाङाखै दा गोसोम मासटारखौनोथ' बेना कमप्लिट जाबाय फार्स्ट आइटिआइआलाय
फिटारमोन ना इसान सुजुदा ग्रिलनिमोन खोमा इयो सुजुनिया अरिजिनेला ग्रिलनि दरमाया फरायनायाव प्रजेक्टनिया न'खरानो जाखांबा आलासि संनाय माथो फ्रि मोनजाबाय थाबायना ग्रिल गेदेर गेदेर ग्रिल बानायनाय ग्रिल माने अट'मबाइलसो खोमा अट'मबाइलसो ग्रिलनिया सोरनिया ग्रिलनिथ' अट'मबाइलसो होनदोंमोन आं अट'मबाइलनि बिराद मोजांसोलै एबारना टेटनि माखा ओरैबायदि मानसिफोरा बोरैबा जाजोबदों दा मोजां मोजां मेरिटनि मानसिफोरा आंगा मांगा जाजोबदों डिलेट लायो माखाया डाबल जादों आरोना सोरबा हौवाबो जादों हिनजावबो जादों बिराजनि हिनजावानोथ' बहुद पास खालामबायना एबार हाइस्टआव दंमोन ना दंखाजोबो ना बेखौथ' साख्रिखौ मोनलांबाय दंलाय इयो जोंनिया बै दा जाय बेलेगा LP ME आव पास जानायफोरा साख्रि मोनखानायफोरा बिसोरो आरो होबावो हाइ स्कुलनिखौ बिद लाखादों नालाय खायसे बिदि जाबाय दं दायो गसे मोनाबो लिरबावदोंमोनसो हिनजावाबो लिरदोंमोन ना दिपेन मोनाबो लिरदोंमोन बेनो आरो नोङो साख्रिखौ इखौ रिजोन होग्रोनांगोन नङाबा हमजागोन नङाबा बिदिनो जादों सोरबा साख्रि दानजादों दा माने बिदिनो LPनिखौ रिजेन होआगारा थारमाने बेखौ मावना दंहैयोमोन इयो हाइ स्कुलनिखौ ओमफ्राय माबा रिजेन लेटार होनो थांनायावथ' बेनो रिजेन माबाखौ हराखै प्रिन्सिपाला LP स्कुलनिया बेयाव एसे प्रब्लेम जादों ना मा खालामदों दा सिरि सिरि जाखोमादोंमोन थारमाने जाखांनासो इयो थांदोंमोन थारमाने इयो LPआव ओमफ्राय दा इसोरबो हरा इजों थांजोबबाय बिदिनो जायो खायसे लुबैयाबाबो ना एखनथ' एबाराव अपसन होखादो जाय बेलेगा माबाया मावदो इयाव होनो मोनखाला होननानै मोनखाया मोननै मावनो मोनखाया गैखायाथारानो रुलावनो बिदिनो आलाय सिलाय जाबाय दंना पस्ट माखा ओंखारलाय मालाय खालाय डिलेटआव बारा खरसा थाङा थांनाया एडमिसनाबो खम डिलेटना 8,000 लायो बारा खरसा थाङा जालाफोर गैया खोमालाय मोसौफोराव दं ओमफ्राय हावलिखौ दं खोमा इन्ट्रेन्स होग्रोनांगौ बेखौबो ओइ पिंकुआ लायानो दे एबार पिता साख्रियाव टेटआव आराम मोनलांगौनि मानसिया रोंगौना इयो हागौ मेरिटआ मोजाङैना पिंकुनिया साइन्सआव ना फरेस्ट दंबावो एबार 6 जनसो दं खोमा गामियाव फरेस्टआव जाना थानाय माखाया इसोर दं इसोर सानैबो दं दालिमनियाबो दं देरहासार थाबाय लंकेयाव दंबावोमोन इयाव खोमा इयावबो
सनदेन मोननिया असिनि मोननिया मोजां दरमायासो जाथारबाय जादान दे आलासि माबाफोरा दा आरो एलपि एमइनिया बारा गोबाव गैला खोमा मथा हाजारसोमोन पस्टआ कलेजनियाबो मथा मथि 7 बोसोरसोनि उनाव बिराद पस्ट ओंखारगोन रिटायार माखा जागोन ना 8 बोसोर सोरनाबा 6 बोसोर बिदिल'सो जाथ'नांगौ नेट स्लेट थानायफोरा एसे चान्स मोनलायसिनियाव लिरनो थानाय माखाया एकदम दे गैला दै सारबाबो खामानि जानो बायदि फैदों दै सारबाबो खामानि जानो खोमालै ओइखौ फाबिनानैथ' माथा माराखै Good morning. Please like, share, and subscribe my channel. Good morning. Good morning. फैबाय ओंखाराखैलाय रासो ओ जा हकिसे नोङो बारायगासिनो दं बियो मालाय जोबलांबाय मालाय नोङो बारायगासिनो दं Hey, pokoknya hamdulillah nggak video lah besan roh. Lama nggak video, view kena.
Apa ini Monggobar? Nोंसोर फैयाबा फोथारनाया खामानि जाया खोमालै आंथ' जोबोद गोजोन न'नि बावखांनाय जाखाया नालाय ओरैबो थाला लाफानाया मोजां खोमा सेखा गोमानाय मा गोमानाय सेखा मोनफिनलायबाय न' गोमानाया मा जागोन बारियावसो माबा दङ र' मुदुफुला रागोना रायाखैना थाइसे गोरा दंमोन ना बाय ओइ बारिनिया आल'आवसो मोना थालाय खोमा नंगौ आरो खाम सुसिखौ दंब्रा बा आयनानै गावब्रानो फन हरमाल जानो फैगोना फाजिले फिसियो माने गावब्रा लोगो जानो फैगोना आसियावसो फाजिले फिसिनाय गथ' आयनानै दं फाजिले फिसिनाय गोबोरखौ मिथिया बेंगायासो गारगोना माखोबा नायनाय गाराबो खाथियावनो थायो बारियावसो मा दंब्रा
Mami boleh. Parin dua ya. दानि थिनथा माबानिफ्राय गायदों Nana hinjau dengar na. Làm sao mà tôi lần. Lah baru lagi mama dong ini. Ha, apa lagi? Ada. Ini beres.
आगर गोलैयो गोलैयो दे माथो फोथारानो माथो हाराव जानांगौलै माथो हारावाथ' जानो फोथारालाय दैयानो गैयाबा बोहैलाङो बेसे गोजानाव नों अननायनि फुंखा मिनि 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 बोहैबोनाय नों अनसुलि फुंखा बोहैलाङो बेसे गोजानाव नों अननायनि फुंखा मिनि बोहैबोनाय अनसुलि फुंखा बोहैलाङो मोनजालै बेखौ
Good morning. Please like, share, and subscribe my channel. Please. There is an jala, Baro chili, aloo, Baro aloo. This is aloo. Aloo, you can say aloo. Ha, that is aloo. That is beautiful friends. Jangan ni, tak sudah dah. Boria. Lihat betul ya, tasu bituri, lapar tu boria. Sana muka, lihat muka, sweet people ya, very tasty.
जानांगौ बेखौ जानांगौ मोजां देहानि थाखाय मोजां थास' बिथुरिया खै स्पुन दाथै जानांगौ दे Good morning. Please like, share, and subscribe my channel. That is my field and very beautiful place in this. There's a paddy fields. I come from paddy fields. That is an paddy field. Mini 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 बोहैबोनाय नों अनसुलि फुंखा बोहैलाङो नों अननायनि फुंखा Mini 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 नों अनसुलि फुंखा बोहैलाङो बेसे गोजानाव नों अननायनि फुंखा नारा नायनोबोला बारहुंखा जेबो बुजिया बारहुंखा जेबो बुजिया नोंनि फारसे ताजमहल नोंनि फारसे दा नुयो
ताजमहल मिनि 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 बोहैबोनाय नों अननायनि फुंखा बोहैलाङो बेसे गोजानाव नों अननायनि आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ जिउ जोनोमनि सुखु दुखुनि सुबुंनि अरायसमनि आंनि बे दोंसे मेथाइ